फागलनि मबाइलखौनो गारबाय आरोना टाइमबो गैया आयौ नै बेसेबां गोजानाव दोनबोदों सेसखा सोंनानै आयौ आसोला फैबाय नै जोंना ब्र आयौ नोंसिना बावनोखाना गामिया नोंसिना गाबावनोखा लोगोफोर जोङो दा दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों कुसुगाव थांनो नागिरदों आरोना फार्स्ट टाइम कुसुगाव दिनै जों साइकेलजों जेलेनि मिनिग्रा जाजों दा आं जेलेनि मिनिग्राखौ नेगासिनो होमबा दा नोंथांमोना नायलांबाय थादो जेलेनि मिनिग्रा ओइ गाइस फैबाय जेलेनि मिनिग्राया दा होलांसै ना मा ओंख्रि जाखो औ दावदै एवनाय बा गाइस होलांसै दिनै कुसुगाव फार्स्ट टाइम आरोना दिनै लोगोफोर बेसेबांबा गोबाव उनाव माने आं थांफेराखै कुसुगाव दिनै फार्स्ट टाइम थांगोन आरोना बिदिखौ गाइस जेलेनि मिनिग्रायानो वाव लागा लांसैना दिनै कुसुगाव वाव फैसायाथ' गैखायाना 10 थाखा आंनावबो 10 थाखाल' दं फैसाया मिथिबाय ओमफ्राय ओंखाम मोनजाबोआखै नामा बानलु बाथोनसो आयौ आंबो मोनजाबोआखै मिथिबाय दिनै कुसुगावना फार्स्ट टाइम आयौ कुसुगाव फार्स्ट टाइम माने आं थांफेराखै आरोना कुसुगाव दिनै कुसुगावनि सिख्लाफोरखौ ओरैबादि नायबोसै इदावबोसैना ओरैबादि कुसुगावनि कुसुगावनि सिख्लाफ्रा माबायदि जायखिया नायबोसै आरो दा सासे लाबावगोनसो आं सासे लाफागोन आयबो कुसुगाव दिनै फेमास जाहैलायसैलै जोङो आसोलफ्रा होननानै लागाव लोगोफोर लामाया गाज्रिसो नै फाग्ला जों दा कुसुगाव थांनो नागिरदों जेरै थाबाय दं फाग्ला लामाया बिदि गाज्रि जाबाय बायो लागाव कुसुगाव माला सहैगोन साले माथो बारथा जाखाबायबो नै लामायाबो गाज्रिलै साले मा जानांगौ साले लामाया गाज्रि साइकेला फाग्ला दालासो गाज्रि जा फबजोबगोन साइकेला ओइ मोजाङै सालायदै थाफैबाय कुसुगावसिम थांनांगौबा फाग्ला दा माला दे लांसै साइकेला मा जाखो थाब सहैनांगौआ सिख्ला सासे लाबोनांगौ आरो बावबो नै लामाया दे जारलालै मा जागोन दे नायलाय माथो कुसुगाव थांनो नागिरबाबो लामाखौनो गाज्रि नुयोलै गाइस मा जाबावगोन जेरै ओइ थरग' जाजोबगोनलै साइकेल सेंग'दों हो कुसुगावसिम बेसेबां गोजान मोनहैबावगोनलै बाबु बेसेबां गोजान दंबावो कुसुगावसिम हो कुसुगाव औ बारा गोजान गैला ओरैसो थांनांगौ ओरै नङा गसाइगावसो गारदोंमोन आरो गसाइगाव थांगोन ना ओरै बबे थांनांगौ कुसुगावलाय ओमफ्राय बे बाजार गेजेर नालाय गोजौलाय माने कुसुगाव थाबाय जाहैदों फैसा ओरै होलांदों आरो मा मोनहै बाबु गसाइगाव थाबायसो कुसुगा बेखौनो लागाय बबेजों सिदा थांदो ओरैबो दं थांनायानो मोनथाम दं गसाइगाव फार्स्ट टाइम गसाइगाव दिनै फैसाथ' गैया 20 थाखाल' लामायाबो इमान गाज्रि साइकेलाबो बोरायनाय फार्स्ट टाइम दे दिनै गसाइगावनि सिख्लाफोरखौ नायनि माबायदि लामाफ्राबो एकदम गाज्रि नालाय आइयो साले हेल' लोगोफोर जोङो दा फैयै नै गसाइगाव मोनफैबाय ना बेसेबांबा खस्थ' जाबायना जेलेनि मिनिग्रा ओंखाम उखैनाया जालानो दिनै फार्स्ट टाइम ओमफ्राय सासे मानसिया गसाइगावनि आरो माने जोंनाव फैसा गैयालाय 50 थाखाल' ओमफ्य अननानै जोंनो 20 थाखा हरबाय आरोना सासे दा मानसिया थांबाय ओमफ्राय दा गसाइगावथ' मोनबाय ओमफ्राय ओरै मा मोनहैथों आं मिथिया दा होलांसिगोन गसाइगाव मा भिडिअ खालामनाय जायो दे ओंखाम उखैनायाबो जाला माथो जों हाबलाङोनो गसाइगाव आं दुइस्टिबा ओइलाय गास गेटआ गसाइगावनि गेट गसाइगाव ओइदिखौ गाइस ओरै हाबलांसै लोगोफोर जोङो दा फैयै नै गसाइगावआव मोनफैबाय फार्स्ट टाइम आङो दिनै गसाइगावआव फैबाय आंथ' मिथियामोन गसाइगावआ बेयाव होननानै ओमफ्राय दा जेलेनि मिनिग्रा बै साइनबर्डआव नायबाय गसाइगावआ बेनो होननानै ओमफ्राय नै साइनबर्डआ नैबे नायनानै लादो नै गसाइगाव ओइलाय दा फैयै मोजां मोनबाय आरो साइकेलजोंनो एफाराब खस्थ' गसाइगावसिम फैनांगौबा बिराद साधारन नुवाखै साइकेलाथ' लरग' नायनानै लादो नै आं 180खौ लाबोआथ' ब्रेकबोथ' गैयालाय 180 ओंखायनो बेखौ लाबोबाय आङो रेक्समेन ओमफ्राय दा ओंखाम उखैनाया जाला नामा ओंखाम उखैनाया जाला फैसा 20 थाखाल' औ लाखिलाय
मा जाखो अनलि फैसा 20 थाखाल' खानो जों ओंखाम उखैनायाबो जाला फाग्ला ओंखाम उखैनाय जाला औ मा जायो ओमफ्राय थांनायाव माखौ जागोन जों मिथिया 20 थाखाल'खा बै माबा लायनांसिगोन ना दैफोर लायदो फार्स्ट टाइम लोगोफोर गसाइगाव माने गसाइगाव बिराद सिनायनाय दं आरोना सिख्लाफ्राबो दा नुबा लासैसो लांफा जानोसै बिजोंना बिसोर जानोसै ओरै नै गसाइगाव खेवहरलाबाय औ ओरै खेवहरजोबदो नै माथो खामानि गैयालै गसाइगावआ आरो बिराद बिल्डिं बायसिनासो दं नुदोंमोन सिंग्रा जानोसैलै लोगोफोर 20 थाखाल'खा फैसायाबो नै उफाय गैया मालायबानो माहाजोन नङा औ दे साखि दे फाग्ला जागोनलै ओंखामखौनो जाला ओमफ्राय दाथ' फैसाबो गैला नालाय दायो ओंखामखौबो सेस आरो फार्स्ट टाइम दिनै गसाइगावआव लागायबोबायलै साइकेलजों लोगोफोर फैजोबलै गसाइगाव माथो गसाइगाव बिल्डिंफ्राबो जेबो गैयानो गसाइगावआव माथो माबा लाब्रा बुथारगाव बायदिसो मोनलायलांबाय आङो माबा बिल्डिंबो जेबो गसाइगावआ खिन्थायले आइसो बिदिसो आरो आंलाय नुदों बिराद दामि बिल्डिं दं बायदिसिना दं नुदोंमोन जेबो बिल्डिंबो गैया बबे जायगायाव भिडिअ खालामनांगौ फाग्ला आयै मा जानांगौलै गावनो दासो बिल्डिं मोनजेनदों नै ओइ बिल्डिं गाखोसिनायाव सोले गाखोनो मोनगोन ना गाखोनो मोनो बिल्डिंआथ' दं नै साले बैयाव गाखोनो मोनबा ओइ मालायनि न'सोलै फाग्ला मालायनि न'सोलै फाग्ला ओरै फैयै फाग्ला फैबाय गसाइगाव बिल्डिंफ्रानो गैयालै गाइस नामावल' गसाइगाव माथो जेबो माबाबो गैया बै सिख्ला नायलायलायबाय दा बिल्डिंआ माथो खमलै नों बारनांगौ साले बारनांगौ दासो नै गसाइगाव बिल्डिंखौ एसे नुजेनदों आरो ना ओ सिदले माथो गसाइगाव बादिखौ मोनासैलै साले बारा जायगाखौ फसायनाय बायदि मोनासै बिल्डिंफ्राबो एसे खम ना बिराद बिल्डिं बायदिसिना दंसो नुदोंमोन आङो ओमफ्राय दा बिल्डिंआ एसे खम आरो ओरै थांबावसै जायखिजाया मा मोनहैबावो बिल्डिंफ्रानो गैया माथो साले बहाबा बिल्डिंआव गाखोनोमोनलै ना ओइ दिखौ बिदिसो मोनहैयो बिल्डिंआथ' दं बरिया टाइम नायना लादो नै गसाइगाव बाजारा बिदिनो फाग्लालै आइबो बोरै जिरदैयालाय ओंखाम उखैनायाबो जाला फैसायाबो 10 थाखाल' ना बा गसाइगाव टाउना बिदिसो आरोना आयौ माथो बिल्डिंफ्रा बिराद खम गसाइगाव बिराद सिख्लाबो दंलै फाग्लासो दा सासे लांफासै आयौ गसाइगाव फेमास जादोंलै ओरैबा मा मोनहैथाय गसाइगाव टाउना बिदिसो आरोना फाग्ला आंथ' दिनै गसाइगाव फैफेरदोंना आलदालै आइबो बिल्डिंफ्राबो माथो आयौ बिराद फिसा बिल्डिंआबो ओरैबा मा मोनहैथाय सोर आफा हनुमान अ नैबे जाहैबाय माबा लाइन दानग्रा ना गसाइगाव फैबाय आयौ बिराद खस्थ' मोनसै ओंखाम उखैनाया जालामोन ओरैबा मा मोनहैथाय नै नैबा मा जिनिसथाय मा जिनिस जाखो सानसुमाजारि ब्र'आ बाव फार्स्ट टाइम बारनो नागिरदों बारबाय गसाइगावआव आरोना दा सानसुमाजारि ब्र'आ गावथानिफ्राय ओरै बेगजाम होबोनो नागिरदों आरोना गाइस दा जायगा नागिरगासिनो दं आरोना थाबायगासिनो दं एक्सुवेलि सानसुमाजारि ब्र'आ बेनिफ्राय बारनो नागिरदों आरोना गाइस औ दे औ मानो गारिया डिस्टार्ब टाउन नालाय ब्र'आ दालाङाव थाबायलांनो नागिरदों आरोना गाइस औ गसाइगावनि दालाङाव रिक्सा औ
हा जासिनि र' आयौ आंखौबो खेबफाबाय नामा जालालै लोगोफोर आथिङा आरो ओरैबादि हानाय नंला आं दिनै मोननै मोनथामल' बारसिगोन मालाय जायगाना मालाय जायगाना फाला रेसमेल गसाइगाव फाला दा साइकेलजों फैनाय बिराद खस्थ' जायो आगार मोनथारबाय आं दानो आगारबाय आरो एसे मोजां खारगौमोन आं गिदोंना एसे औ जायगाफोरखौ देखायब्रा हले देखायदो औ जायगायानो गोजौआनो जायगायानो ओमफ्राय नै ओरै मन्दिरबो दं मानसिफ्राबो ओरैबादि आगार मोनबाय आरो ना खेबसे अब्लाबो नागारा सासे लोगोखौ नेगासिनो आरो ना आप बड'लेण्ड बया बे फैगासिनो आरो माने बिसिना गसाइगाव ओंखारलालाय ओमफ्राय बेखौ नेगासिनो आरो दा बे फैनानै एसे एनै बारला खालामसै दा नेगासिनो एसे आगार मोनबाय आन्थुआ नैबावहाय मोनजाबाय एसे नैबावनो गोलैदों इदले मालाय जायगालै ना बारा रिक्समेन्ट खालामजाया फाग्ला गसाइगाव फालायफ्राव साइकेल फैनाय ना नों रिक्समेन्ट बायसिना जाबाय एसे रिक्समेन्ट जायोना नों गारि मथरजों फैनायबा मोनसे खोथा गावबागाव जायगानिबो मोनसे खोथा बे गसाइगावसो ना दिनैसो फार्स्ट टाइम फैनाय जेनेबा बाव रिक्समेन्ट खालामजाया ओंखायनो दिनै आङो मोनसे फिसा फिसौल' बारसै आरो औ नांगौबा नेक्स्ट टाइमाव फैगोन ना माने जायगा नायनो माबानो होननानैसो फैखानाय आरो बाव फैफेराखैमोन नालाय स' जोंना नै आयौ आसोला फैबाय नै जोंना ब्र' आयौ नोंसिना बावनोखाना गामिया नोंसिना गाबावनोखा मोननै मोनथामल' बारदों स' लोगोफोर दिनै आङो गसाइगाव फैनानै सासे आप बड'लेण्ड बयखौ आं लोगो मोनफैबाय ओमफ्राय जोंथ' बिराद माने मोजां मोनबाय माखासे बारबायबो ओमफ्राय माखासे बारबावसै इन्टारेस्टनो माने साइकेलजोंसो फैदों नालाय बिराद खस्थ' गोजान ओमफ्राय दा माखासे बारनानै थांसै आरो माने र' नों बारा नायनोसै र' दे नों बारद्रोदो बारनाया आंहानि नोंनि अखाय मिथिबाय गफुरनि गलांनिफ्राय आनि खोदजा गां दस्राथ' लोगो गैखालाना दंमोन ओमफ्राय गोजान गोजान जायोना बिसोर गारि थायो नों बुंलाबाय थाग्रा बावनो हा नों बुंलाबाय थाग्रा औ बयनो खालामदों बै जोंना जोंसो फार्स्ट टाइम फैनाय ना फाग्लाना ओमफ्राय माजों फैखो नोङो साइकेला बैयावनो खालामो बावाखै नोंबो माथो ब्र मोननै मोनथाम दे जागोन मोननै मोनथाम बारनानै फैबाय बै टाउन खाथियाव ओमफ्राय जोङो दा बैसिनि जायगा नागिरदों आरो ना बिल्डिं दंना गैयाथाय दंनाया दङ ओमफ्राय ओरैहाय बिल्डिंआव बारबा रायो आरो औ बिल्डिंआव बारबा रायोनो ओमफ्राय होमबाबो ब्लक खालामनायसै आरो ना दा फै दयथ' माने गसाइगाव माबा टाउन गेजेरावनो लाबाय माखासे बारनाय ओमफ्राय जों दा ट्रेन स्टेसनाव फैबाय आरो ना ओमफ्राय दा आप बड'लेण्ड ब्र'बो फैबाय दा बिथाङाबो माने बावनो बिराद लाखायो आरो ना बियो गसाइगावआवनो ओमफ्राय दा लायसै ना आंथ' फैफेराखैमोन नालाय फार्स्ट टाइम गसाइगावनि ट्रेन स्टेसनाव आयौ मानसियानो गैयाना खमथार बिरादनो एसे आलदा नुखायो नै गसाइगावनिखौ ना मिलायखाया एसे आलदाथ' मोनफैबाय लोगोफोर नै ट्रेन स्टेसना ओरै फैनो हाबावसो क'क्राझार ट्रेन स्टेसननिफ्राय दा गसाइगाव ट्रेन स्टेसन थाबायनानै गोबाव लागोन आरो होमबाबो रावबो गैखाया नै सिंसना बावनो बारोमोन ना नों गिदिरबा आं फिसासो नुबावदोंमोन भिडिअ लानायाव सिलि नोंबो बारदों मोनसेसो हाया मोननैसो बारदोब्रा साइजामा मोनसे जानांगौ बे सेन्देला खुजोब माबाया बेगाबो साइजामा फैनायनि नामब्रा फाग्ला नों साइजामा जाखायोना फैनायनि मा नाम जाखो होमबा देब्रा खेनसेल' दे खोनाबाय दिनैसो गसाइगावनि ट्रेन स्टेसनाव फार्स्ट टाइम क'क्राझारनिजों एसे आलादायानो आरो ना होमबाबो एसे माबा माबिफ्रा आलादा जायोना होमबाबो एखेयानो होनजाबाय आं फिसासो नुदोंमोन माने ट्रेन स्टेसनखौ होमबाबो एखे लेभेलानो क'क्राझारनिजों ओरैबायदि फैनानै बिराद एक्सपिरियेन्स मोनबाय आरो ना फैबावलासोमोन खुसगावसो थांबावदोंमोन ओमफ्राय गसाइगावनो थांथायसै होननानै फैबाय आरो दा फैनानै बारा गोजोन मोनासै ओमफ्राय नैबे बुस्थुआ एसे फिसासिन आरो बिसिना नैबेयो सोर फालुमान दिनैसो फार्स्ट टाइम क'क्राझारनि माबायावहाय मा होनोमोनलाय बेखौ ट्रेन बास स्टेन्ड नेग्रा ना मा होनो क'क्राझारना एसे गिदिरसिन आरो वाव नै क'क्राझारना आलदासिन जेथले गाखोबो उफ माराम जाजोब्बाय माथो नै बिराद गोजौ गाखोबाय आरोना जों रावबो मानसि गैया ओरैबायदि स्रिंस'खा ओमफ्राय जायगायाव माने एग्जाम हैनो नागिरदों बै ट्रेनाव आरो लांदाङाव फार्स्ट टाइम हनै ट्रेनाव थ' गाखोलांनि थ' बै ट्रेनाव गाखोनानै एग्जाम हैनो नागिरदों आरो
मानसि गैखायालै आइबो स्रिं सुखा नों बोगोन ब्र' थ' होमबा बे ट्रेननि गोजौनिफ्राय बारनो नायदों बारबाय दा माबायाव ट्रेनाव मोननै मोनथाम बारनाय लादोंमोन आरो ना ओमफ्राय दा बैयाव मोननै मोनथामसो लायसै टाइमाबो गैला नै 3:30 जानोसै दा मोनाहैगोन ना बिराद गोजाननिफ्राय फैनाय फाग्ला साइकेलजोंसो जेबो मोननै मोनथामसो लालाबायसै दा बिदि टाइम ला बिनिफ्राय साबसिन टाइम मोनला नोङो आयो डेन्जार मावबाय माथो हास्लाबासैलै ओइ जाबाय ब्र जाबाय दे खालामनो मोनो रायगोनलै नङा पादा मामा फैबा दे जाबायना औ जाबाय बे ट्रेननि गोजौनिफ्राय बारनो गोबाव खालिनो पागलनि मबाइलखौनो गारबाय आरोना औरा लानानै थांबानो टाइम गैया आयौ नायदो बेसेबां गोजानाव दोनबोदों सेसखा माने मबाइल थाल गैला आरोना पार्कर गेलेनो मबाइलखौ थाल लायासै मोनाहैगोन ना ब्र होमबा थांसै दा हानायखिनि गासिबो बारनायफोरखौ लालाजोब्बाय बारा बारनो हायासै मानो होनबा समाबो बिराद थोआना साइकेलजों फैनाय बिराद खस्थ' ओंखारबाय आरोना जों दा गोजाननि ना फाला साइकेलजों फैनाय आरो नै सानाबो नै 3:30 जाखाबाय खमैबाबो 5:30 6:00 जोङो बड'लेण्ड बयखौबो लोगो मोनबायना बिराद मोजां मोनबाय गसाइगावनिखा बियो बाय साइकेलजों बेसेबा गोजाननिफ्राय खस्थ' मा होनना बुङो ना मोनाबायबो ना मोनाबा सेस जागोन ना लोगोफोर जोङो दा लाखांनाया लाखांबाय ओमफ्राय दा थांसै ना एसे इउटुब माबाफोर बुंना होदो मोननै मोनथामसो बिथाङा बिराद खस्थ' बारबाय आरोना स' गाइस नोंथांमोनाव मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक साबस्क्राइब शेयार खालामदो बेसेबां गोजाननिफ्राय गारि मटरजों फैबा मोनसे खस्थ' दा मोनासैबो नै साइकेलजों फैदों आरोना बिराद खस्थ'नो जोंसो फार्स्ट टाइम गसाइगाव आयौ फैफेराखैमोन नालाय आङो बिराद खस्थ' मोनबाय ओंखाम उखैनायाबो जाला बिथाङा ओंखाम जायालाबानो बारदों आरोना बिराद खस्थ' मेंसिनाय मोनबाय एबि बड'लेण्ड बयखौबो लोगो मोनना बिराद मोजां मोनबाय माने सिगांनिफ्राय बिराद भिडिअ नायलायग्राखाय बिराद सापर्ट खालामलायग्राखा जोङो सिगांनिफ्राय नायलायग्राखा नेक्स्ट टाइमाव फैफिनसै ना बिराद गोजानबो ना लामाया फाला दा मोनाबाथाय सेस जागोन आरो होमबा दा थांसै ना सेरफांगुरि मोनदों गसाइगाव थांनाया बेसेबांबा खस्थ' मोनबाय दा जिलेनाव साइकेला नै सेन गलाबाय थायो जाला लरग' थरग' दा बिमाजों रायजासिगोन बियो ओंखाम उखैनायाबो जाला बिमाया फन हरगासिनो हरनि 7 जाबायना जाला ओंखाम उखैनायाथ' हारसिं थांनांगौ बिदियाव थांबाय सेरफांगुरिया नै दासो मोननांदों गोजान दंबावो आयौ दासो सेरफांगुरि मा जानांगौ जायो जाथिखौबाबो गैया खमाय जाहा ओंखाम उखैनायाबो जाला आयै रायजाखासिगोन माखैसो गैया
दा मोनाबायबो ना बायसिना जाबाय नैबे दखानाव सेरफांगुरि दखानाव ओमफ्राय ओंखाम ओंख्रिनियाबो जालामोन नालाय दा 20 थाखासो दंलाबायोमोन ओंखाम ओंख्रिया जाला दा सेरफांगुरिनिफ्राय न'सिम लागायलांबावदो दा खमैबाबो 9थासो जाहैखासिगोन खोमा दानो 7:30 जाखाबाय गसाइगाव दिनै फार्स्ट टाइम थांनायथ' मोनाबाय ओरैबादि मानसिफ्रा नायगोमोजोब्बाय भर्तिया दासो पार्कआव लोगोफोर दासो पार्कआव बायस'नो जानो गसाइगावनिफ्राय पार्कआवसिम नै दासो आरो न'आव थांबावनांगौ जासिना मा जागोन पकरि ना स' लोगोफोर जोङो दा सफै नै लामा मोनफैबाय ओमफ्राय दा बिहाबो ब्र'आ ओरै सालथे जेरलिनि मिनिग्रा सालथेआबो ओरै आलांगियाव आंनाथ' ओरैहाय हाबलांनांसिगौ ओमफ्राय दा बिराद खस्थ' मोनबाय माने फार्स्ट टाइम थांनायथ' आयौ जासिबायमोन ना 10था जाबाय आयौ दिनै मोनाबायना दा थांनांसिगौ दे होमबा ब्र' थांलायदो होमबा सालथे थांदो दै दे सालथे दे औ गाबोन समफोर औ दे होमबा आहाबो थांसै दे बिराद खस्थ' मोनबाय लोगोफोर जेरैनि मिनिग्रायाव थांसै दे होमबा सालथे थांदो दै बाय औ दे मोजां थांदो खोनाबाय